साफ्रोमखौबो जय मसीह आरो बासायगिरि प्रभु जिसु ख्रिस्टनि मुङै खुलुमहरदों। प्रियफोर, फैबाय थानाय रबिबारा जोंनो लागै मोनसे बिखेक रबिबार, मोनसे गोनांथि रबिबार। बे जाहैबाय पाम सानडे, खेजुर परोब होननानै गोबाङा मोनथियो आरो माखासेया पाम सानडे होननानै बुङो। अनजाग्रा प्रियफोर, दिनै आङो बे भिडिअनि गेजेरजों बे पाम सानडेनिनो खेजुर परोबनिनो इसोरनि बोसोन लानानै फैदों। दा बेवहाय साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ खावलायदों जागायजेननायनिफ्राय जोबजासिम नायगोन आरो बे बाथ्राफोरखौहाय गाहाम रादाबनि जि मोनब्रै लेखा दङ, मेथ्यु, मार्क, लुक, जहन, बे मोनब्रै लेखायाव बे लिरनाय दङ। दा बेवहाय प्रियफोर, बे बाथ्राफोरखौ आं बेखेवनो थांगासिनो दङ, जोबजासिम नायगोन। अनजाग्रा प्रियफोर, जिसु ख्रिस्ट'आ जोबनाय बोथोर फारसे, जोबनाय सम फारसे आवगायलांबाय थादोंमोन आरो बै समावहाय बियो अलिभ हाजोनि बेतफागेयाव सहैदों आरो बैयाव सहैनाय समावहाय गावनि सानै सेलाफोरखौ जिसु ख्रिस्ट'आ बुंदों, नोंसोर खाथिनि गामियाव थांदो आरो बेयावहाय मासे बिमा गाध' आरो फिसा गाध' नुनो मोनगोन आरो बै फिसा गाध'खौ लानानै फैदो होननानै जिसु ख्रिस्ट'आ गावनि सेलाफोरखौ बुंदों। आरो जिसु ख्रिस्ट'आ बुंफिनबावदों, जुदि सोङोब्ला सोरनो नांगौ, मा खालामनो, बायदि बायदि खोथाफोर सोङोब्ला बेखौल' बुंदो जे फोरबुनो नांगौ होननानै नोंसोरो खोन्थादो, अब्लानो बे मानसिया नोंसोरनो गाध'खौ हगार हरगोन। थारैनो सानै सायख'जानायफोरा सहैबाय आरो गाध'खौ मोनहैनो हाबाय आरो थारैनो गाध'खौ खेवनाय लोगो लोगोनो बिगुमाया सोंमारदों जे मानो नांगौ, बहा लांनो होननानै, आरो बै समाव जिसु ख्रिस्ट'जों सायख'जानाय सेलाफोरा फिननाय होनायसै, फोरबुनो नांगौ होननानै, आरो बै समावहाय बे गाध'खौ बिगुमाया हगार हरनायसै। अनजाग्रा प्रियफोर, बेखिनियावनो जोङो मोनथिनो हागौ जे जिसु ख्रिस्ट'आ गासैखौबो मोनथिगौ। मानोना जेब्ला गावनि सेलाफोरखौ गाध'खौ लायनो होदोंमोन, गाध' बिगुमाया मा सोंगोन, मा बाथ्रा बुंगोन, बेखौबो जिसु ख्रिस्ट'आ मोनथिखागौमोन आरो मा फिननाय होनांगौ बेखौबो मोनथिखागौमोन। आरो लोगोसेयैनो जिसु ख्रिस्ट'आ बेखौबो मोनथिगौ जे बे गाध' फिसाखौ जेरावबो खामानियाव बाहायनाय जायाखै, जेबो खामानियाव बाहायनाय जायाखै आरो बिनि सायावहाय रावबो जिरायाखैमोन। बेफोर गासै बाथ्राखौ जिसु ख्रिस्ट'आ मोनथिखागौ। बेयावखायनो जिसु ख्रिस्ट'आ बे गाध'खौ नागिरखादोंमोन आरो बबे गामियावहाय बे गाध'खौ मोनगोन बेखौबो जिसु ख्रिस्ट'आ मोनथिखागौ। प्रियफोर, जों बेनि गेजेरजों मोनथिनो हादों जे जिसु ख्रिस्ट'आ सर्बशक्तिमान, जिसु ख्रिस्ट'आ गासैखौबो मोनथिग्रा गियानि इसोर। बे जिसु ख्रिस्ट'आ नोंथांनि गोसोनि साननाय बाथ्राफोरखौ मोनथिगौ, नोंनि जिउआव जानाय गासै घटना जाथायफोरखौ मोनथिगौ, गोसोनि साननाय, गोसोनि सिमांफोरखौ जिसु ख्रिस्ट'आ मोनथिगौ, नोंनि गोसोआव गाज्रि सानखोमानानै थानाय बाथ्राफोरखौ मोनथिगौ। अनजाग्रा प्रियफोर, बे जिसु ख्रिस्ट'आ जोंनि गासै गोसो अन्तरफोरखौ मोनथिगौ। दा बेयावहाय प्रियफोर, जों ओरैहाय साननानै थानो होनब्ला जानाय नङा, आङो सोरनिबा नुनायाव मोजां खामानि मावनानै गोसो अन्तराव गाज्रिखौ सानखोमानानै आं थागोन होनब्लाबो जानाय नङा। नाथाय जोंनि जि जिसु ख्रिस्ट' दङ, बे जिसु ख्रिस्ट'आ नोंथांनि गोसोनि सिंनि बाथ्राफोरखौ मोनथिगौ, आंनि गोसोनि सिंनि बाथ्राफोरखौ मोनथिगौ। मानोना जिसुआ सर्बशक्तिमान, गियानि इसोर, गासैखौबो नुग्रा इसोर। अनजाग्रा प्रियफोर, थारैनो जिसु ख्रिस्ट'जों जिथु सानै सेलाफोर थिनहरजादोंमोन आरो जिसु ख्रिस्ट'आ जेरैहाय बुंदोंमोन बेबायदिनो बै सेलाफोरा थांनानै गाध'खौ मोनहैदों आरो गाध'खौ बै सानै सेलाया खेवहैदोंमोन। जेब्ला सेलाफोरा गाध' फिसाखौ खेवबाय थादोंमोन, बै समावहाय गाध'नि बिगोमागिरिया फैनानै बुंफैदों, नोंसोर मा खालामदों होननानै। बै समावहाय जिसु ख्रिस्ट'नि सेलाया बुंदों बेखौ फोरबुनो नांगौ होननानै। अब्लाना गाध'नि गिरिया खेवनानै हरबाय आरो बेखौ लानानै फैबाय। लाना फैनानै गाध'नि सायाव सि होबाय आरो जि होनायाव जिसु ख्रिस्ट'आ गाखोबाय आरो बे लामा फारसे फैबाय। बेनि उनाव गोबां मानसिफोरा लामायाव जि बनानै होदों, जि लामाजों जिसु ख्रिस्ट'आ फैदों आरो गोबां मानसिफोरा दालायफोरखौ, दंफांनि दालायफोरखौ दाननानै होदों, खिजुर बिलाइफोरखौ होदों। जाय जिसु ख्रिस्ट'आ गाध'नि सायाव गाखोनानै जेरुसालेम फारसे फैदों, बै बाथ्राखौ गोदोनो जेकेरिया नाबिनि गेजेरजों बुंथिखानानै दोननाय जादों, जेरावहाय बुंदोंमोन, नोंसोरो जायन नोगोरनो खोथा, हनै नायहरदो, नोंसोरनि राजाया नोंसोरनियाव फैबाय, बियो गुरै आरो गराय गिरि बिसानि सायाव गाखोनानै फैगौ। अनजाग्रा प्रियफोर, बेफोर जाहैबाय गासै नाबिफोरनि बुंथिनानै दोनखानाय बाथ्राफोर आरो बेफोर गासै बाथ्राफोरखौनो जिसु ख्रिस्ट'आ जाफुंसार होनो थाखाय गासै खामानिखौ मावदों। अनजाग्रा प्रियफोर, बेखिनियावनो आङो माखासे बाथ्राफोरखौ आरोबाव फुवारना होनो हास्थायदों। बे जाहैबाय जिसु ख्रिस्ट'आ मानो गाध' गरायखौ सायख'खो। गावनि जिथु जेरुसालेम जात्रा दङमोन, बे जेरुसालेम जात्रायावहाय मानो गाध'खौसो सायख'खो। गुबुनखौबो सायख'नो हागौमोन, गोबां जुनारफोर दङमोन, जेरैहाय गराय दङ,
जेरैहाय मैदेर दङ आरो बेबायदिनो गोबां आलादा आलादाफोर दङ जेखौहाय मानसिफ्रा हान्थिनायाव बाहायो। नाथाय जिसु ख्रिस्ट'आ गाध' गराइखौसो सायख'बाय गावनि हान्थिनायनि थाखाय। अनजाग्रा प्रियफोर, जिसु ख्रिस्ट'नि जिथु गाध'खौ सायख'नायनि ओंथि बेनो जाहैबाय जिसु ख्रिस्ट'आ दिन्थिनो हास्थायदोंमोन एबा दिन्थिदोंमोन जे आङो सान्थिनिसो राजा होननानै। प्रियफोर, गराइखौ सोर लायो? दावहा नांनाय समाव दावहा नांग्राफोरा लायो। मैदेरखौ सोर लायो? दावहा नांग्रा राजाफोरा लायो। नाथाय जिसु ख्रिस्ट'आ गावखौ दिन्थिनो हास्थायदोंमोन, दिन्थिदोंमोन, बे जाहैबाय आङो सासे सान्थिनि राजा, आङो सान्थिखौसो हास्थायो। दावराव दावसि दानज्लाय सुज्लायखौ नङा, नाथाय सान्थिखौसो, सान्थिनि राजकुमार होननानै जिसु ख्रिस्ट'आ गावखौ बे गाध'आव गाखोनायनि गेजेरजों दिन्थिदोंमोन, फोरमायदोंमोन। आरो बेजोंनो लोगोसेयैनो प्रियफोर, जि गाध' गरायाव जिसु ख्रिस्ट'आ जिरायनानै जेरुसालेम फारसे जात्रा खालामबाय थादोंमोन, गोबां मानसिफोरा, गोबां रायजो राजाफोरा बे गाध'आ फैनाय, बे जिसु ख्रिस्ट'आ फैनाय लामाजों गोबां मानसिफ्रा जिफोर बना होदोंमोन, बिलाइफोर दानस'नानै, दालाइफोरखौ दानस'नानै बनानै होदोंमोन। बे बिलाइ, बे जि, बे दाननाय दालाइफोरावहाय सोर थाबायदोंमोन? बे थाबायनायानो जाहैबाय गाध'। जिसु ख्रिस्ट'आ बे बिलाइयाव थाबायाखैमोन, जिसु ख्रिस्ट'आ बै जिजों थाबायाखैमोन, नाथाय गाध'आसो थाबायदोंमोन। गाध'आसो बे मान सन्मानखौबो लाफानो मोनदोंमोन। अनजाग्रा प्रियफोर, जेब्ला जिसु ख्रिस्ट'जों जोङो थायो, जिसु ख्रिस्ट'नियाव आं थायो, जिसु ख्रिस्ट'आ आंनि सायाव थायोब्ला जोंबो बेबायदिनो मान सन्मानफोरखौ मोननो हायो। बेयावखायनो जोंनि थांना थानाय जिउआवहाय अरायबो जोङो जिसुजों लोगोसे जिसुखौ लानानै थाबायनांगौ। जोङो बे बाथ्राखौ बे जारिमिननि गेजेरजों मोनथिनो हादों। आरो लोगोसे प्रियफोर, जिसु ख्रिस्ट'आ जेब्ला जेरुसालेम फारसे थाबायबोदोंमोन, मानसिफोरा हुसाना हुसाना, राजा, फैनो गोनां राजाया बेनो होननानै गोबां मानसिफोरा बुंदोंमोन आरो बाख्नायदोंमोन, राजानि बाथ्रा बुंदोंमोन। गोबां मानसिफोरा बै समावहाय जिसु ख्रिस्ट'खौ सासे राजा होननानैहाय मान सन्मान होदोंमोन। अनजाग्रा प्रियफोर, मानो? खोथाया जाहैबाय बै समावहाय रम सासनाव जि राजा दङमोन, बे राजाया गोबां मानसिफोरखौ टर्चार खालामदोंमोन, दुखु होदोंमोन। जानाय लोंनाय फाननायफोराव जिथु दामफोर मोननांगौमोन, बेफोर दामखौ मोनामोन। बेबायदि अबस्था मानसिफोरखौहाय नारसिमदोंमोन, जायनि जाहोनाव गोबां फोरजाफोरा दुखुआव दङमोन, खस्थ'आव दङमोन। दा बेयावहाय बिसोर सासे गोदान राजा हास्थायदोंमोन, जि राजाया मानसिफोरखौ अरायनि सान्थि होनो हागोन। मानोना जिसु ख्रिस्ट'नि बिसय गोबां मानसिफोरा खोनादोंमोन जे जिसु ख्रिस्ट'आ बेरामि मानसिखौ मोजां खालामो, थैनायखौबो फोथांनो हायो, भुतफोरखौ होखारना होनो हायो, बेबायदि होननानै गोबां खोनानायखाय बे राजाया जेब्ला जोंनि राजा जागोन, अब्ला जोंहाबो बेमार आजार गैयै जागोन, जोंनियाव भुत थानायफोरा खारगोन, जोंनि जानाय लोंनायनि जिथु दामफोर बारिनाय बेफोर खमायगोन आरो जोङो मोजाङै मोनजागोन आरो जों सान्थि थानो मोनगोन होननानै गोबां मानसिफोरा सिन्था खालामदोंमोन। बेयावहाय जिसु ख्रिस्ट'खौ जै खारहोदोंमोन। नाथाय अनजाग्रा प्रियफोर, बेखिनियावनो जोङो मोनथिनांगोन, बै समनि मानसिफोरा, जेरुसालेमनि मानसिफोरनि जिथु हास्थायनायमोन, बे हास्थायनाया जाहैबाय मोदोमनि हास्थायनायमोन, संसारिक हास्थायनायमोन। बिसोरो जिहेतु राजाजों दुखु खस्थ' मोनदोंमोन, जेंनायाव गोग्लैनो गोनां जादोंमोन, गोबां कठोरै दैदेनजादोंमोन, बिनि थाखाय बेफोर गासैनिफ्रायबो उदांस्रि मोननो हास्थायदोंमोन। फोरजाफोरा गोदान राजाखौ हास्थायदोंमोन। नाथाय जिसु ख्रिस्ट'आ बे बुहुमनि राजा नङा, सोरगो रायजोनि राजा आरो सान्थिनिसो राजा। बे बाथ्राखौ बिसोर बुजियाखैमोन। बिसोर केवल संसारनि बायदिसो नायगिरदोंमोन, जानो लोंनो, बेमार आजारनिफ्राय गावखौ बारग'नो, बायदिसिना बेफोरखौसो नायगिरदोंमोन, संसारनिखौसो नायगिरदोंमन। थिग दिनैबो गोबां मानसिफोरा संसारनि बायदि जिसु ख्रिस्ट'खौ नायगिरो। दिनै जोङो जोंनि मेगनजों बेबायदि फारिलाइफोर नुनो मोनदों, जेरावहाय बुङोब्ला सोरबा पास्टरा फैनानै बुंगोनब्ला, आङो नोंसोरनि लागै भिसा होगोन, आङो नोंसोरनि लागै साख्रिनि आर'ज खालामनानै होगोन, आङो नोंसोरनि लागै मोजां देहानि आर'ज खालामनानै होगोन, आङो नोंसोरनि लागै थाखा फैसानि थाखाय आर'ज खालामनानै होगोन, आं नोंसोरनो थाखा फैसाखौ बारायहोनानै होगोन होननानै जुदि बेबायदि बाथ्राफोर बुंफैयोब्ला बैफोरबायदि फारिलाइयाव गोबां मानसिफोर जायो। नाथाय जेरावहाय पाप परिबर्तननि, गोसो सोलायनायनि, बासायजानायनि बाथ्रा बुंगोन, बेबायदि फारिलाइफोराव गोबां मानसिफोर खम जायो। जिसु ख्रिस्ट'नि मुंखौ लानानै दिनैबो संसारनि बेसादफोरखौ नायगिरनायखौ जोङो नुनो मोनदों प्रियफोर। नाथाय जिसु ख्रिस्ट'आ सोरगोनिसो राजा। बिनि उनावहाय अनजाग्रा ख्रिस्ट' प्रियफोर, नोंथांमोना मोनथिगौना मा जाबावखो?
जेब्ला जिसु ख्रिस्टआ जेरुसालेमनि जिथु जात्रा दङमोन बे जात्राखौ फोजोबबाय आरो बै समावहाय गोबां मानसिफोरा सानदोंमोन जे जिसु ख्रिस्टआ जोंनि राजा जासिगोन होननानै गोबां एक्सपेक्ट खालामदोंमोन, हास्थायदोंमोन जे जोंनि दुखुफोरखौ सोलायना होगोन, जोंनि जानाय लोंनायखौ जोंनो होगोन, जोंनि बेमार आजारखौ सोखाजोबनानै होगोन, जोंनो गाननाय जोमनाय होगोन, गासिबो बायदिसिनाखौ हास्थायग्रा मानसिफोर जायफोरा मोनाखसै बेफोर हास्थायनायखौ बैसोर बायदि मानसिफोरा जिसु ख्रिस्टनि बिरुद्धि खामानि मावबाय। बिनि उनावहाय जोङो बेखौ नुनो मोन्दों जिसु ख्रिस्टनि बिरुद्धि खोथा बुंनायखौ जोङो नुनो मोन्दों, मानोना जिसु ख्रिस्टआ बिसोरनि हास्थायनाय बायदि मावना होनो हायाखसै एबा खालामाखसै। प्रियफोर, जोंबो बैबायदि भिराव, बैबायदि मानसियाव जोंबो दं नामा जायखौ जोङो जिसु ख्रिस्टनिफ्राय हास्थायदों? जिसु ख्रिस्टनिफ्राय फैसा हास्थायनाय, जिसु ख्रिस्टनिफ्राय भिसा हास्थायनाय, जिसु ख्रिस्टनिफ्राय साखरि हास्थायनाय, जिसु ख्रिस्टनिफ्राय बायदि बायदिखौ संसारनिखौ हास्थायनाय, जायखौ मोनिखाय बोराबनानै दङ, बेफोरबायदि जोंबो जायो नामा? ख्रिस्टनि थैजों बायख'जानाय प्रियफोर, जिसु ख्रिस्टआ नोंथांनो लागै आंनो लागै गेदेर धोनखौ होनानै दोनदों, गेदेर दौलतखौ होखाबाय। बे जाहैबाय सोरगो रायजो। जिसु ख्रिस्टआ जोंनो लागै सोरगो रायजोखौ होबाय। सोरगो रायजोआव सुख सान्ति जिबनखौ जोंनो होबाय, जि जायगायाव जानाय लोंनाय, गाननाय जोमनाय, दुखु दाहा जेबो सिन्था थाबावनाय नंलिया। अनजाग्रा प्रियफोर, बेबायदि धोनखौ जोंनो होनानै दोनदों। जोंनि गासै हास्थायनाया बेयावनो दं, संसारनि नङा। प्रियफोर, जेरुसालेमनि जिथु जिसु ख्रिस्टनि जात्रा दङमोन, जायखौ जोङो खेजुर परोब होननानै बुङो, पाम सानडे होननानै बुङो, आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ नायनायनि गेजेरजों एसेब्लाबो आशीर्बाद मोनदों। आरो लोगोसेयैनो नोंथाङा जुदि सानोब्ला बे भिडिअखौ गुबुनाबो मोन्थिनांगौ, बे आशीर्बादखौ गुबुनाबो लानांगौ होननानै, अब्ला नोंथाङा आंनि भिडिअखौ शेयार खालामगोन। आरो लोगोसे नोंथाङा जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइकखौ होगोन। नोंथांनि लाइकआ आंखौ गोबां गोदान गोदान भिडिअ लाबोनो थाखाय मटिभेट खालामो। लोगोसे साबस्क्राइब खालामाखैब्ला साबस्क्राइब खालामना लागोन। दे अब्ला भिडिअखौ दिनै बेसेबां दोनथ'नो हास्थायबाय। इयुननि समाव मोनसे गोदान टपिक लाना फैफिनबावसिगोन। प्रेज द लर्ड, हालेलुया, जय मसीह होनना आंनि भिडिअखौ बेसेबां दोनथ'बाय। थेंक इउ।